ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। गिबि गिबियावनो आङो पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपनि मुं लानानै आबौनिसिम आरो बे प्रचार अभियानाव नुजाफैनो हानाय साफ्रोम आइ बाबामोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। आबौआ आंखौ दोंथाम दोंब्रैसो सान्थिपाठ आवरायनो थिननायलाय आङो आवरायनो सिगांनोसै। गिबि गिबियावनो आङो सत्य धर्मआ माखौ बुङो बेनि सोमोन्दै जा बुजिदों बेखौ बुंग्रोनो सानदों। सत्यं ब्रयात प्रीतं ब्रयात न ब्रयात सत्यं अप्रियं प्रियं च नानृत्यं ईश धर्म सनातन। बेनि ओंथियानो जाबाय सैथो बाथ्रा बुं, गोदै रावै बुं, खाब्राङै सैथो बाथ्रा दाबुं, गोदै गोदै बुंनानै नंखाय दाबुं, बेनो सनातन धर्म। आबौआ आंखौ सान्थिपाठबो आवरायनो थिनदोंमोन। आङो मोनसे सान्थिपाठबो आवरायनोसै। ओम बां मे मनसि प्रतिष्ठाता मनमे बासि प्रतिष्ठितम आविराविर्म एधि बेदेश्य म अनिष्ट सुतमे मा प्रहासि अनेनाधि तेन अहोरात्रां सन्दधामि ऋतं वदस्वामि सत्यं वदस्वामि तस्मात् अवतु तद्भक्तारम अवतु अवतु माम अवतु भक्तारम अवतु माम अवतु भक्तारम। ओम शांति ओम शांति ओम शांति। ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति ओम शांति ओम शांति। ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। आं बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय। ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय।